खुलुमबाय लोगोफोर, जोंहा मानगोनां बिजित गोरा नार्जारी सारखौ दिनै बिदाय होबाय। बिथांखौ दिनैनि दिनाव क'क्राझार, चिरां, बाक्सा बेबायदिनो गुबुन गुबुन जायगायाव लांनानै मान बावहैबाय आरो जोबथा बिदाय होबाय। बयबो रायजो राजाफ्रा बिथांखौ जोबथा बिदाय होनायखौ जों नुनो मोनबाय आरो बेबायदिनो गावनि गामियाव लाबोनानै रायजोनि नेमखान्थि बायदियै बिनि गोथै देहाखौबो बिदाय होनायखौ जोङो नुबाय। दासिमाव जेबो इनफरमेसन बेबायदि गैया बिथाङा मा जाहोननि थाखाय गावनि जिउखौ फोजोबनानै लाखो आरो मानि थाखाय बेबायदि जाथाया जानो मोनखो जोङो दासिमबो ससियेल मिडियानि गेजेरफोरजोंबो जों मिथिनो मोनाखै। मानि थाखाय मा जाहोननि थाखाय बिथाङा बेबायदि हरखाबै गावनि जिउखौ फोजोबना लानो डिसिसन लाखो आरो लाबाय बेखौ जोङो मिथिनो मोनाखै। जानो हागौ उननि समफ्राव जोङो बयबो मिथिगोन आरो बेखौ जोंहा मानगोनां हाग्रामा सार बिथाङा तदन्त खालामगोन बा नायबिजिरगोन होननानै जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिनो मोनदों आरो बेबायदिनो गुसुं समनि गेजेरावनो जोङो बेनि गासै जिउ खोमाना लानायनि जाहोनफोरखौ मिथिगोन होननानै जोंबो नेनानै दङ।